আমাৰ 14 নং 14 চিৰাংদুৱাৰ কনষ্টিটুৱেঞ্চিত সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিমানখিনি আমাৰ ডেভেলপমেণ্ট স্কিমবোৰ হৈছে ইয়াৰে আমি পিঠা কাটিবলৈ আজি আমি 3 দিনৰ এটা কাৰ্যসূচী লৈছোঁ। আজি আমি বেংটল চেৰপাং প্ৰাইমাৰীত সোমাইছোঁ। বেংটল চেৰপাং প্ৰাইমাৰীত আমি আজি 12টা স্কিমৰ পিঠা কাটিম, অলৰেডি কমপ্লিটেড। বাকী 3টাটো যোৱা বছৰ হৈছে আৰু অনগোয়িং 5টা হৈ আছে। টোটেলি আমাৰ 23। গতিকে এইখিনি কামটো আমি চলাই থাকিব। অকল ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট নহয়, PWDৰ পৰাও আছে, ফৰেষ্ট এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাও আছে, ৱাটাৰ ৰিচোৰ্চৰ পৰাও আছে। जोंनि 14 नং चिरांदुवार बियाबनि सिङाव मानव गेदेर प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौनो जोङो जथायै 14 नং चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो फिथा होनो नागिरदों मावखांनायखिनिखौ। नैबे बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम 21टा जाबाय। बेनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव बेनिफ्राय PWDनिफ्राय दा मोनसे वाटार रिसोर्सनिफ्राय दा मोनसे कनस्ट्राक्सन जागासिनो दङ। PWDनिफ्राय मोनसे दालां जागासिनो दङ। बे बुरिजार मा दालां होनोमोनलाय, मा दैमामोनलाय, देवल बेरेन्सि दैमानि सायाव बियो 49 लाखनि। बेनिफ्राय नैबेवहाय जोंना आवजार स्कुला बेयाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय चिफ सारनिफ्राय कनस्ट्राक्सन मोनसे टटेल जोंनियाव 23 बे प्राइमारिनि गेजेराव जालांबाय। मोनथाम सोलिनायजों लोगोसे जालांबायखौनो होननांसिगोन 24। गतिके आगुनि सरकारा मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो नागिरा। दिनै जोंनि सरकारा मानसिफोरनि रायजो राजाफोरनि हान्था मेलानि गाहामनि थाखाय बा फरायसाफोरा जेंना दाजाथों, सोलोंथाइनि बेलायावहाय रायजो राजाफोरा बिजनेस मावनानै जानो हाथों। साफ्रोमनोबोथ' जों गभर्नमेन्टनि स्किमखौ होनो हाया। हान्था मेला राहा लामाया थिग जायोब्लानो जों गावबा गाव बिजनेस मावनानै जानो हायो। बे राहाजोंनो जोङो बोसोरबानि गेजेराव जों हानायमानि फिसा फिसौ खामानिफोरखौ जों फोजोबनो नागिरदों। गिदिर खामानियाथ' एस पार दा नर्म्स फैबाय थाखायो। बाखि आंखौ गोजोननाय मोन्दों बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ दैथायहरबाय आरो आंबो हानायमानि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं। ओरैनो दिनै दोंसे लामा आरो दिनै आं दा फिथा हानो नागिरनाया टटेल 15टा। बाखिया अनगयिङाव दं, माखासेया सिगां थांनाय बोसोराव जानानै थांखानायनि।